आंनि थैसाम पार्ट 2 खौ नायनानै जितु रोजा रोजा सुबुङा फैनानै आंखौ लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होदों। आं बिथांमोनखौ नायगिरि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों आं गिबियावनो आं खुलुमग्रोनाय बावनाय थाबाय आरो दा बिथांमोना जे आंखौ लैहोर लैहोर फैनानै बहुद सापर्ट होदों आं बेखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरोखि। दाख्लैसिम जेनेबा माने कालेक्सन मथेबा बक्स अफिसनि कालेक्सन मथेबा 5 डेजआव 25 लाखसनि एबभ जाबायमोन आरो दा साननैनि जोंहा 6 आरो 7नि दङ बेखौ डिस्ट्रिबिउटरनिफ्राय खोनानाय बायदिब्ला मथा मथि 7 डेजआव टटेल 32 लाखस प्लास जाना दं आरोखि। आसा खालामनाया बेनो दा आं इसेबांखि आसा खालामोनखि जे अनलाइनावबो बा हलावबो इसेबां मानसिया जे नायनानै बा रायजो राजाफ्रा नायनानै जे इसेबां सापर्ट होगोन इसेबां मदद होगोन आं सानाखैमोन आरो बेखिनिखौ। खिन्थु दा नुनायाव हलावहाय आं जिहेतु नुदों लासै लासैनो सोलिबाय थादों आरो बे हिसाबै लैहोर लैहोर फैदों। दा बे हिसाबै आङो हलाव जितु बक्स अफिसाव 50 लाखस प्लासखौ आङो नुहुरदों आरोखि। आंनि मुभिखौ माने नायनानै जे माने बिराद माने हेफाजाब होदों आंनि सावथुन बरननायखौ जे बिराद हेफाजाब होदों। आं रायजो राजाफोर बेखौनो आङो आंनिफ्राय गोसो गोरबोयै आङो दिनै आङो मोदै गदोंबाबो खुसिनि मोदै गदों आरोखि जे रायजो राजाफ्रा आंखौ नायो होननानै लैहोर लैहोर जे हेफाजाब होदों। आं जोबोद साबायखर बावनाय थाबाय जे आंनि रबि नार्जारि प्रडाक्सननिफ्राय थैसाम फिल्मखौ जे रायजो राजाफ्रा बिराद साबायखर होदों। दिनै आं मोदै गदोंब्लाबो आंनि खुसिनि मोदै गनाय बायदि मोन्दों आरोखि जे नेक्स्टआवबो बिदिनो रायजो राजाफ्रा आंनिल' बर' सिनेमा नङा गुबुननि बर' सिनेमा बा गुबुननि प्रडाक्टखौबो बिदिनो लैहोर लैहोर नायनानै हेफाजाब होजेनखौ आं नुहुरदों आरो आं बिनिखायनो खेनसेबाव आरो जोंनि बर' सावथुन नायगिरि बा हारिमु लाखिगिरि बिथांमोनखौ आंनिफ्राय जोबोद रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। फिल्माथ' बहुत मोजां ना बेथ' फेमिलि पिक्चारानो जाहैबाय ना मोजां जादों आरोखि बहुत बाख्नायथाव जोंनि बर'आवबो दा हिन्दी फिल्मफोरबायदि आरो बे साउथ इन्डियाननि बायदि एक्सन माबानानै होनायनि बहुत मोजां मोनदों आं। न'खरनि संसार जानाय माबा बिदा बिनानाव ना मोजाङानो माबायदि नुदों फिल्मखौ नायनानै? मोजाङानो नुदों फंबायमोन। आं मोजां। थैसाम 2आथ' ओरैनोथ' मोजांमोन फिल्माव दा साबसिन एक्सन जादों बायदिसिना जोनाय बारनाय बायदिसिनाथ' साबसिन एक्सन जादों। काहानियाबो मोजांमोन जों थैसाम 2खौ नायनानै बिदिनो गोजोननाय मोन्दों मोजाङानो मोन्दों आरो दानि जुगनि सोलिनाय माखासे समाजारि जेंनाफोरजों गोरोबनाय जों मोजां मोन्दों आरो बिमा बिफानि गारजेन जानानै नायगिरि बिथांमोनखौ बयखौबो बेबायदिनो जि जायगायाव जायो बेयाव थांनानै गोसो गोथारै नायदो आरो न'खर संसार मोजां जादों दे थाबाय आरो मोजां मोनबाय नायनानै।